हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि गोथार गोसोजों नोंथांमोननिसिम गुरैयै खनसेबाव आरो खुलुमनाय जासिग्रोनाय जाबाय आरो आंनि बि ब्लग्स इउट्युब चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामना हो जाहाथे मोनफ्रोमबो भिडिअ आपलोड खालामनाया नोंथांनि मबाइलसिम नटिफिकेसन मोनहैयो आरो दिनैनि भिडिअआ बेनोसै आरो नोंथांमोनाथ' थाम्बनेल एबा टाइटेलखौ नुनानै मिथिखाबाय जानो हागौ बेनिखायनो लोगोफोर मिथिख्लादोंबाबो नुखादोंबाबो प्लिज बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्टसिम नाय आरो जेसेबांनाखि नोंथांनि लोगो दं बयनोबो शेयार खालामना हो लोगोफोर आरो जों दे बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ नायनानै लानि। खुलुमबाय दुलाराय बर' माहारिनि आइ आफा बिदा फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बे गोदानै दाफामफिननाय ULB आफादनि जानानै आं दुलाराय बर' माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। दिनै जों मोनसे फोसावनो सानदों बे ससियेल मिडियानि गेजेरजों। दिनै जों फिन हाग्रायाव फैफिनबाय। जोङो दिनै मानि थाखाय हाग्रायाव फैफिनखो होननानै बुङोब्ला जोङो दिनै बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय आरो बर'नि जा मोननांगौ बड'लेण्ड सोरजिनायनि सिमां जा बड'लेण्ड मोनागौ मानि जोंनि जिराया बे मिशनखौ लानानैनो जोङो दिनैनि गोदान आफादखौ जोनोम होनायनि थांखि आरो जोंनि थांखिया जाहैबाय जेब्लासिमलागि जों बड'लेण्ड खुनु राजखान्थिजों लोब्बा गैया जाय जोंखौ सोरबा जुदि पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ लानानै जुदि गेम गेलेनो सानदों बिथांमोना जोंखौ लानानै राजखान्थि खालामनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। जों बेवहाय खुनु राजखान्थिजों लोब्बा गैया। जोंनि थांखिया जाहैबाय बड'लेण्ड। जेब्लासिमलागि जों बड'लेण्ड मोना अब्लासिमलागि जों जिराया। जोंनो नांगौ बड'लेण्ड। जोङो हारिखौ अलखदाव गोलैनायखौ जों नायनानै थानो हाया। मानो होनोब्ला जों दिनैनि समाव जोंनि गोसोआव गाबखांनाय फैदों आरो दुखु मोनदों जे मोनसे नङा मोननै मोनथाम एकर्ड जालांबाय। बैयावबो दिनै जोंहा फिन BTCखौ माने गादबफिननाय जोंनि मोनखानाय BTCखौ गादबनानै जोंनि जा DC पावार बेखौबो गभर्नमेन्टआ लानानै थांबाय आरो जोंनि BTCनि जा सिगां जोंनि बर' लाइमोनफ्रानो जा इमप्लय मोनोमोन बेफोरखौबो जों दिनै BTCआव इमप्लय मोननो हानाया गोब्राबसै। मानो होनोब्ला दिनैनि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना जाय गभर्नमेन्टआव दङ बिथांमोना हि ব্যক্তিসকলে আমাৰ बर' ইউথবিলাক অন্যায়ভাৱে মানে যদি বেয়াকে মানে হেৰি কৰে কি কয় ইনচাল্ট কৰে পেলাই কাকবা ULB মেম্বাৰ কাকবা ULB লিংকমেন এনেকুৱা কৰি পেলাই যদি ইনকাউন্টাৰ কৰে আমি স্ট্রংলি কবা বিচাৰিছো ULB সংগঠনৰ পৰা আমি আমাৰ যদি ULB কেডাৰ যদি কোনবা যদি DC IC যদি ইনকাউন্টাৰ কৰে আমি গভৰ্নমেন্টৰ মানুহ আমাৰ এজন হৰালে আমি 20 জন গুলাই হত্যা কৰা হ'ব। লগতে মই এটোকে আহ্বান জনাইছো আমাৰ অসম গভৰ্নমেন্ট আৰু BTC যদি আহি থকা দিনবোৰত যি NDBৰ শক্তিত BTR শক্তি হয় আসাম গভৰ্নমেন্ট ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মাক আহ্বান জনাইছো আমাৰ যিখিনি BTCত বাইজত থকা ধেমাজি শোণিতপুৰ গহপুৰ সেইবিলাক আমাৰ অতি সোনকালে BTR শক্তিৰ দফা দৰে MOS মতে আমি BTRত ইনক্লোজ কৰাটো আমি বিচাৰিছো। হেতুকে আমি আহ্বান জনাইছো। आं बेखौनो रोखायै फोरमायनो सानो जोंनि BTCनि बायजोआव थानाय जिखिनि धेमाजि गहपुर शोणितपुर बिथांमोनखौ थाबैनो जोंनि BTCआव सोसनो आरो जोंनि BTCआव लाबोयो आरो जिखिनि जोंनि BTRनि शक्तियाव थानाय दफा बायदियै गामि दानख'नाय आरो दाजाबनाय बेहाय जोंहा जोबोद दुखु दङ। गामि दाजाबदेरनायाव जोंहा सरकारखौ जोङो वेलकाम खालामो बरायो जों गनायो किन्तु जों बेहाय गामि जों मोनखानाय BTCखौ दानख'नायाव जोंहा बेहाय
दुखु दङ आरो बेखौ जों माब्लाबाबो दानख'नो होआ। जों बेखौ जोंनि ULB आफादनि जानानै रोखायै बुंनाय जायोदि जोंनि BTC मोनखानाय BTCखौ जुदि दानख'यो अब्ला जोङो जोंनि आफादनिफ्राय रोखायै फिनजाथाय खालामनाय जागोन आरो जों माब्लाबाबो दानख'नो होआ। आं बेखौनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ खावलायो जोङो आसाम BTCआव फैगौ अक्ट'बर मांखोनि सिगां बा सेप्तेम्बरनि लास्ट 30 सेप्तेम्बरावलागि जुदि रन्जन दैमारि सार आरो बिथांजों लोगोसे जिखिनि केडार बिथांमोना जोबथेसालियाव हाबनानै दङ बिथांमोनखौ जा गभर्नमेन्टआव दङ दा जोनोम सान होनानै जों बेखौ इस्टाब्लिश खालामगोन। बेजों लोगोसे जोंनि आफादनि मोनसे गोख्रों दैदेनगिरि हिसाबै जोंहा दङ सासे बिथाङा जादों फाउन्डार मोगथां। बेजों लोगोसे दङ एसिस्टेन्टआव दङ जोंहा बि खौसेथि। बेजों लोगोसे दङ जोंहा सनितपुर जिल्लानि डिस्ट्रिक्ट कामान्डार बि मोब्लाव आरो धेमाजि जिल्लानि दङ बि मोगथां कामान्डार आरो बेजों लोगोसे दङ चिरां जिल्लानि बि रैरुब आरो बेजों लोगोसे दङ बाक्सा जिल्लानि बि मैब्रुब आरो बेजों लोगोसे दङ जों क'क्राझार जिल्लानि बि सौख्रुब। बेजों लोगोसे दङ धुबुरी जिल्लानि बि खांख्राइ। बेखिनिखौनो जोङो फोरमायथिनानै दिनै रोखायै फोरमायहरनाय जे दुलाराय आसाम आरो भारत हादरनि गेजेराव मोनसे गोदानै बर'नि हारिखौ रैखाथि होनो ओंखारनाय मोनसे गोदान आफाद जोनोम जाबाय होननानै जों दिनै रोखायै फोसावबाय। जोंनि आफादनि मुङा जादों ULB इउनाइटेड लिबारेशन फर बड'लेण्ड। बेखिनिखौनो बुंनानै आं जोंनि जा फोरमायहरनाय ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरनाय थांखि बेखौ एसेबां फोजोबबाय। बेजों लोगोसे आं फोरमायो जेसेबां हायो जोंनि बे फोरमायहरनाय रादाबखौ गासैबो ससियेल मिडियायाव जेन शेयार खालामो। आं बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेबां फोजोबबाय। जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय। हेलौ लोगोफोर आरो खेनसेबाव खुलुमबाय जावबाय आरो लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज बयनोबो शेयार खालाम जाहाथे जेसेबांनाखि जोंनि बर' फिसा दं बयबो नुनायनि आरो चेनेलाव गोदानबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम और बेल आइकनखौ प्रेस खालामना हो जाहाथे मोनफ्रोमबो गोदान भिडिअ आपल'डा नोंथांनि मबाइलसिम नटिफिकेसन मोनहैयो। आरो बे दा जोंनि पार्टी गोदान ओंखारनाया नोंथांमोनाथ' मिथिखाबाय एबा बुजिखाबायबो जानो हागौ मानि थाखाय बिदि पार्टी गोदान ओंखारबाय थादों आरो मानि थाखाय बेफोरबायदि दावहा जाबाय थादों। दानिल' नङा लोगोफोर गोदोनिफ्रायनो जाबोगासिनो बे दावहाया आरो दिनैसिम जों बर' हारिया जिरायनानै थायाखै आरो अरायसम जों जेब्लानासिम आलादा हादोर मोना अब्लासिम जों जिराया आरो नोंथांमोनाबो बेहाय सापर्ट होनांगोन। नोंथांमोननिबो आवाज होदेरनांगोन। नोंथांमोनहा सिरि थायोब्ला गाव न'खराव सिरि थानानै थायोब्ला बे जानाय नङा लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोनहाबो सापर्ट होनांगोन नोंथांमोनहाबो आवाज होनांगोन सरकारनि फारसे नोंसोरबो रायज्लायनो नांगोन। बेनिखायनो दे जों बयबो बर' हारिया खौसेथि जानो जों मानोना बर' हारिया गुबुन हारिजों नेवसि जाबाय आरो गादब जानाय बयबो मिथिखायो। जों लामा ससे थाबानो गुबुन हारिजों मिनिजानाय जाबाय। बेनिखायनो लोगोफोर जों दा बे गोदान ULB आरो मोनसे आफाद ओंखारनायाव नोंथांमोनखौ सापर्ट होगोन होननानै जों आसा खालामो मिजिं दङ आरो जों एबारनो नैबे लास्ट ULB आफादनि गेजेरजोंनो जों बड'लेण्डखौ लाबोनो नांगोन आरो नोंथांमोना बयबो सापर्ट होनांगोन लोगोफोर। दे होमब्ला भिडिअखौ जों बे एसेखिनियावनो फोजोबनि। दे होमबा खुलुमबाय लोगोफोर।